खुलुमबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिबो बरायबाय। जिहेतु जोङो मिथिगौ नैबे आब' साखाथियाव जिरायनाय आब'खौ हयथ' नोंथांमोना भिडिअ नायनानै बयबो मिथिखाबाय। बेनो जाहैबाय 13 मे गुवाहाटी बरबारि, बे बरबारियाव एबेक्सन जानाय, बे जानाय जाथायाव बे आब'आ जे एबेक्सन जाजानाय बिथांमोननि गासैनिबो दुखुखौ बजा लानानै गाबख्राव गाबख्राव बुंदोंमोन, गाबख्राव गाबख्राव फोरमायदोंमोन बे गासैबो दुखुथिया न'खरफोरनि जानानै। थारैनो बे समाव बे आब'आ गावनि जे देहाखौ बै समाव जेबो उदिस लायालासे बिथाङा मोनसे जाथिनो जेरै जाथिखौ फोथांनो थाखाय जिउ बावो, थिग बेबायदिनो बिथाङा बे जाथाय जाजानाय गासैबो न'खरखौ बासायनो थाखाय बिथाङाबो नांबोदोंमोन। थारैनो बे समाव दुखु गोनां बाथ्राया बेसो, बे आब'आ दिनैनि बे अबस्थायाव बिथाङा गावनो नोरजिया जानानै गोग्लैनानै दं। बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जा दुखु, बे दुखुनि सायाव दुखु। थारैनो बे आब'आ बे समाव मा जादों जों एसे मिथिना लानो। मालानिफ्राय जादों लोमजानाया? दाख्लै थांनाय बिस्थिबारनिफ्राय हप्ता खनसे जालांबाय आंना बेमार जानाया। ओरैनो मा बेमार जादों नोंनाव? हार्टनि प्रब्लेम हार्ट जादों। प्रब्लेम। बे बेमारा सिगां दंखायोमोन नामा नोंनाव? एसे दंखायोमोन, थेवबाबो आं आरो इमान बेमार बिदि न' सेफाय जानायखाय एसे अनुभब खालायाखैमोन। खालायियावनो ओमफ्राय जानाय लोंनायबो थिग जाला, थानायबो थिग जाला, बेयावनो बांसिन जालांबाय आंना। दा ओरैनो मा प्रब्लेम नोंहा मा देहा? आखाइ फारसे थिखांनो हाया, आथिं फारसे थिखांनो हाया, खावसेखौ थारमाने थिखांखानो हाया आङो। एक साइड मोनसे? साइड मोनसे। औ, साइड मोनसे नोंहा सोलिया आरोखि? सोलिया। ओरैनो नों ट्रिटमेन्ट लागासिनो दा? लागासिनो। डाक्टर रिपर्ट मथे मा होनदों? डाक्टरनि रिपर्ट मथे 3 माह रेस्ट लानो होदो आरो गोसा गोसा रायलायनो होआखै, प्रेसार बाराद्राय हेडेक लानो होआखै, नर्मेलाव फैनो सेस्था खालायनो होदो, आंखौ नर्मेल थानो होदो। 3 माहनि उनाव मा प्रसेसन जायो नायनोसै, 3 माह नायग्रोनि, मेडिसिनखौ जाग्रो नोङो, 3 माहनि उनाव जुदि सोलिनो हायाबा बेलेग ट्रिटमेन्ट लागोन बिदि होनदो आरो डाक्टारा। मेडिसिन बेबस्था जादों? जादो आङो, प्रटिक्सआव लांदोंमोन, फंबाय मुबो थांफादोंमोन। थांनानै ओमफ्राय मा मेडिकेलाव लांदोंमोन? प्रटिक्सआव प्रटिक्सआव लांदोंमोन। हठात बिहुस जाबायना आं। बिहुस जादों? बेयावनो लाना थांबाय बिसोरो। मेडिकेलनिफ्राय माला फैखो? मेडिकेलनिफ्राय हराव अक्सिजेन होनानै ओमफ्राय लाना फैबाय अखानायै। दा एसे मोजां? एसे मोजां माने ओरैनो देहाया बाहाय मोजां मोनदों, खिन्थु ए साइडआ पुरा आरो बिखाया साबाय थायो आरो बेखिनिया, ओमफ्राय ए साइड थिखांनाया। आगदा साइडजों ना? आगदा साइडजों। आगदा साइडजों बेबस्था। जोङो जितु बेमारिखौ दिन्थिबाय आरो बेमारिनि सायाव नोंथांमोना मिथिखाबाय बे मा जादों। आरो बेनिखायनो जों बयबो बे आब'नि थाखाय आर'ज गाबनांगोन इसोरनाव, जाहाथे बिथाङा खम समनि गेजेरावनो मोजां देहा लानानै फैफिनो आरो बिथाङा सासे मैखोम, मेंनो रोङि, गिनो रोङि, जितु नोंथांमोना साफ्रोमबो ससियेल मिडियायाव माखासे बाथ्रा बुंनायफोरखौ खोनाखादों। थारैनो बेबायदि सासे जोहोलाव होननांगोन बे समाव, दिनैनि समाव, जिहेथु गाबख्राव गाबख्राव दुखुखौ फोरमायनो हानाय आरो रायजो राजानि थाखाय बाथ्रा बुंनो हानाय। बेनिखायनो साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ बेखौनो फोरमायनो नागिरदोंमोन, बिथाङा बे समाव जे गावनि देहा नोरजियानि थाखाय रायजोफोरनि जितु मावनांगौ खामानि बेयाव एसे हयथ' थालांदों। बेनिखायनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा जे आद्रा थानाय खामानिफोरखौ बयबो मदद होलायनानै जितु बिथांमोननि दुखुथिया जिउखौ माबाफोर लामा दिहुननो हायो नामा, बेफोरखौ जोङो बयबो खौसे जानानै मावनांगोन होननानै आं आसा खालामो। गोजोन्थों। साफ्रोमबो आंनि इउटुब नायगिरि बिथांमोनसिम आंनि गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिनानै दिनैनि भिडिअखौ बेखौनो गोनांथि होनना सानना लादों। जाय बिथाङा फंसेबाबो फंनैबाबो जोंनि बा बे दुखुथिया सुबुंफोरनि थाखाय महान मोनसे खामानि मावबोदों होननानै जों बुंनो हायो। मानोना दुखुआव थानाय सुबुंफोरनि थाखाय फंसे बुंनाय, फंसे राव बा फंसे माथो होनायानो जोबोद गिदिर खामानि बेयो। बेखायनो जों बे आब'खौबो खौरां लानाय आरो बे आब'नि जितु मोजांनि थाखाय आर'ज गाबनाया जोंनिबो खामानि होननानै आं सानो। गोजोन्थों। साफ्रोमबो आंनि खुलुमनाय जासिनानै आंनि दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।